मोजां सोलिगासिनो दं गोब मोजां केन्डिडेट जों होदों शुद्ध कुमार बसुमतारी बिथाङाथ' पान्जाब नेशनेल बेंकनि सासे मा होनगोन बेखौ चिफ मेनेजारमोन बिथाङा रिटायार्ड लायाखै भलन्टियार रिटायारमेन्ट लानानै समाजनि गोबां खामानि मावनाय आरो जों मिथिगौ बिथाङा बड'फाजोंनो समब्रा समब्रि खामानि मावबोनाय बे हिसाबै सिडलीबासि रायजोफ्रा खोब गोजोनदों मोजां सासे बिजाथि मोननानै दासिम बुंथ'लायनो हायाखै जिहेतु मोनसे उफ्रा बिसायख'थि बेवहाय माने रायजोफोरनि जि मा होनो बेखौ उत्साहया एसे खम थायो जिहेतु इलेक्सन बारे जाबाय थानाय जायो नालाय बेवखायनो सिंजों सिं धोवा दङ दासिमबो बुंलायनो हायाखै ओरैनोथ' बेवहाय BPFनि माबाया खोब मोजांखा दाख्लिबो बेवहाय MPआव BPFना गाज्रि जायाखै किन्तु बिथांमोना रुलिं बेवखायनो कन्टेस्टआ खोब जागोन आरो रायजो राजाफ्राथ' बेखौनो लुगैदों जिहेतु माने फैगोन बाराव आरो चिरांबासि रायजो राजाया सोलायनायखौनो लुबैफिनदों बे हिसाबै जिहेतु BTC इलेक्सना 3-4 दानल'सै बेवखायनो जिहेतु फैगोन बाराव BPFखौनो जिहेतु बिथांमोननि ओनसोलनि रायजो राजाया लुबैखादों ओंखायनो नैबे बाइ इलेक्सनावबो शुद्ध कुमार बसुमतारी देरहानायखौनो चिरांनिफ्राय रायजो राजाया लुबैदों आरो मा इस्यु लानानै नोंथांमोना बेयाव फोसावदिं मेल खालामबाय थादों इस्युआथ' बेनो दानि जि बर्तमान सरकार प्रमद बर'जों दैदेनजानाय बिथांमोना जिखिनि खोथा होदोंमोन बेवहाय फ्राय बे सारि बोसोराव माने रायजो राजाखौ सोरबा दैदेनगिरि सोरबा लिडारफ्रा सोरबा अपोजिसना बुंहैलायनाङाखै गावनि हिसाब बरनदों मा बुंदोंमोन मा जाखो दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा हमनो हादों जे बिथांमोना जेरैबायदि सिमां नुहोदोंमोन जेरैबायदि खोथा होदोंमोन बेबायदि मावनो हायाखै आरो सबतके दुखुनांथावसिन माने BTR एकर्डखौ जिबायदि सानदोंमोन मानसिफ्रा किन्तु साननाय मथे जिहेतु मोनसेबो जायाखिसै बेनि गेजेरजों जोंनि हारि बा जों BTC बासि हिसाबै फ्राय खहा जानायखौसो नुदों बेवखायनो रायजो राजाफोरनि साननाया बेनो जे जों हमनो हाबाय बे 4 बोसोराव ओंखायनो फैगोनाव जाहाथे आगुनि सालायनाय जि मा होनो जि हाग्रामा मोलेन दैदेननाय सरकार बेनो साबसिन बेखौबो बुंदों ओमफ्राय जोंनि BPF दोलोआबो बे इस्युखौनो लानानै थांदों आरो